तो माब्रै मालसा दिनैनि भिडिअआ जाबाय बे भिडिअखौ नोंसोर नुखाबाय जानांगौ बिदिब्ला फैयो बारा हारामि खालामालासिनो जागायनोसै गोजौआव जालिदों बेखौ एसे सिरियै मोजाङै फरायनानै FUCK me all boys what how it possible मा कसम सेंग्राफोरनि लाइन नांगोन बेहाय सेंग्राफोरनिल' नङा बोरायफोरनिबो लाइन नांगोन बेहाय बेसोर साथामनि उदैया बेलुन बायदि गावस्रा जोबनांगोन all boys हा all boys धत तेरेगी यानो जायग्ला बादि जाय लाइन नांबाय थादों नोंसोर थाङाबानो जाबाय माँ कसम फर्स्ट पोजीशन में मैं उतना मजा आ जाता है भोसड़ी के ओके बिल्कुल चुप कोई हरामी नहीं मैं तो बस मजाक कर रहा था जेब्लानोखि आं फेसबुक नायबाय दंमोन अब्लानो आं बे भिडिअखौ नुयो Fuwa dong na, fuwa nanggrang nu fuwa. Isa gaya kemali. Isa lip se fuwa dong na gaya ku. Hei, gaya baju muka belang bayi cina gitu kunci. Seran ma biam senang kena, dinin tanah kagenang fuwa nanggrang nu fuwa. जानांगौ जोंनि बड'लेण्डआव सिख्लाफोरनि पपुलेसना बांबाय बेनिखायनो बेफोरबायदि अबस्था बिहामजोथ' नांलायामोन नों थालांनोबा थालांजागोन ए नांलाया दे भोसड़ी के जेबो गानाखै खालि ब्राल' गानना फैदों अरे बेहाय मा खालामबाय दं बेखौ थाबैनो सुल' खेदाव आरो बेफोरबायदि बाथ्रा खोनासंनानै बयक जायाखै बे दसे बेहाय थाबाय अब्ला फाग्ला जासिगोन इयो जेबो गानाखै खालि मोदोम गोजा खालि ब्राल' गानदों बहा ब्रा गोजा नुखो नोंलाय इसकी माकी याक So hey guys, this video is just for entertainment purpose only. Please don't take seriously. Bye.